दिनै 19 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ जुनटेन सान महरै फालिनाय जायो। 1865 मायथाइयाव इउएसआव बान्दा जानायनिफ्राय आमेरिकाननि आफ्रिकानफ्रा उदांस्रि मोन्दोंमोन। आफ्रिकाना बोसोरफ्रोमबो दिनैनि सानाव जुनटेन जिरायनाय सान महरै फालिनाय जायो। जुनटेना जुन आरो 19 सोदोबफोरजों दाजानाय आरो बे सानावनो मेजर जेनेरेल जर्डन ग्रेजारआ 155 बोसोर सिगां टेक्सासआव बान्दा जानाय खान्थिखौ फोजोबनाय जादोंमोन। गोजोनथाव खौरां! क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।